सारा समायखिरा लाबाय बे समायखिरा लानायाव हाग्रामा सारा गोबां बिबुंथि लाखिलांबाय। नोंथांमोना जितु भिडिअखौ नायनानै बुजिनो हाबाय जानांगौ मा होनखो। जेबो गिनांगौ गैला। जा UPPL सरकारा 5 बोसोर सासन खुंनानै रायजो राजाखौ थगायनानै BTCनि पावार एन्ड फांसनखौ आसाम सरकारनो हरनानै दोनहरदोंमोन। दिनै बेफोरखौ गासिखौबो फिदिंनानै हाग्रामा सारा आसाम सरकारनिफ्राय लाबोफिनबाय। हेमन्त बिश्व शर्मा सारनि आखाइनिफ्राय उदां खालामफिनबाय। जेबो गिनांगौ गैया। दा हाग्रामा सारनि सरकार जायखिजाया BTCआ गोदोनि बायदिनो सलिफिनगोन। जेरै सिगाङाव हाग्रामा सारा फुल पावार दंमोन बेफोरबायदिनो जाफिनगोन। प्रमद बर' दैदेननाय सरकाराव बेले बेजे जानायनि थाखाय बिसोरनि सुवा सुतिखौ सुस्रांनो मैया जोबोद गिदिर अखा हादों। नोंथांमोना नुदों जानांगौ। फिल्डआनो दैबाना जालायलांदों। माने बिसोरनि आफाखिफोरखौ फाहाय हरथारनांगौ आरोना। बेहाय लाखिनो हाया। बिसोरो गोबां पाप खामानि मावदों, गोबां मैला मैथा खालामदों। बेनिखायनो बिसोरनि जितु आफाखि गेसाव गोफोनफोरखौ सुस्राबाबो सुस्राख'नो हायाखै। बार अखा फैलायलांदो, बुखारलांनो नाजादो। गोबाङा बुंदों जायखिजाया सरकार दालायनायावनो सोरबा अखा हायो नामा। नाथाय बियो गोरोन्थि जादों। मानो होनबा 5 बोसोराव बिथांमोना ओरैबायदि मैला मैथा खालामनानै दोन्दोंमोन। जायगाफोरखौ हाग्रा बंग्रा सुवा सुथि जाला लोंला खिदला हासुदला खालामजोबदोंमोन। बेफोरखौ मियानि दिनाव बारहुंखा फैनानै अखा फैनानै जायखिजाया बेफोरखौ सुस्रांजोबलांबाय। जेबो टेनसन लानो गैया। मैयानि दिनाव खायसे सुबुंफोरा एसे खस्थ' मोनदों। नाथाय बेफोर खस्थ'खौ खस्थ' दासाना आरोना। बेफोरखौ सुवा सुथि सुस्रांनायसो होननानै साननानै लाबानो जाबाय। मानो होनबा जों बयबो मिथिखागौ बिसोरो थांनाय 5 बोसोराव मा खालामखो। आरो हाग्रामा सारा मैयानिफ्राय शिफ्ट जाबाय। मैयानिफ्राय शिफ्ट जानानै जायखिजाया जितु जोंनि मेन पावार एन्ड फांसन बेखौ अलरेडि लाबोखाबायानो। 16टा डिपार्टमेन्टखौ अलरेडि लाबोखाबाय। आरो इयुनाव नायबाय थादो गोबां मोजां खामानि मावनो थांगासिनो दं। लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै नोंथांमोना गोजोननाय मोन्दों, मोजां मोन्दों, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायनि जोबोद गोनांथि दङ। बेखिनियानो। गोजोन्थों।